Nih, jangkra ni labe na. Ai cuma berlain sih. Ai, ya sudah kami bantah. मैगंबो संना गालांखाबाय दा फायनानै बाफायगोन होननानै नै मेवा मोखै अनला ना बोथियाजों संदो बेखौ ओमफ्राय आलासिबो दङ नालाय बेनिखायनो आलासिखौबो जाहा जांख्रायाव लेंहरखायो नालाय बिसाखौ एबारबो लेंहरनाय जाबाय आरो ओमफ्राय बेयावहाय फाथो एवनानै दोनदों बारा आइटेम गैया माइ गायनाय बोथोरावनो लोगोफोर हास्लाबा जायो ओंखायनो पनिरबो लाबोना दोनदों बेखौ दा एवनोसै ओमफ्राय हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाबोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों दिनै जोंहा माइ गायनाया जांख्रा जाबाय लोगोफोर सान्दुंबो एसे दुंबावबायसो दिनै मैयासो मोजांथारमोन मैयाबो गायदोंमोन नालाय ओमफ्राय मैया बिराद बार खोलो खोलोमोन आरो ओमफ्राय फाजारफोरखौबो एवखांजोब्बाय लांबायबो ससे मोनहैबाय आंसो थांथाखै नै आंबो थांनो ओंखारबाय ओमफ्राय जोंहानाव दिनै सोर सोर माइ गायफादोंथाय जांख्रानि थाखाय आं बेखौनो एसे देखायलांसै भिडिअनि गेजेरजों जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नायलांबाय थादो अब्लालाय लोगोफोर खारदो जोंहानि माइ गायग्राफोरा फाजा लांनाया लेट जाथारबाय उखैथारबाय दां आयौ खारनो हाथाराखै बाजै मोना मोनफैबाय माथो हा खिथाबोदों र' गासिखौबो लादों ना हमलाय साथाखो निखिता खाथियाव खारा मथो मथो आंखौ गारनानै गारबोदों नै जांख्रानि थाखाय दिनैनिया जोंहानिया आयो माबा दङथाय बेखिनियाव र' आं दा मोनहैहां जाबाला देखायजोबनोसै जांख्रायावलाय आरो आइटेमा एसे बारा जाखायो जानायालाय मुतु तुतु मोजां ना नारनो सिदा नार मुतु खायलें खुलें आइदि साथाया खायलें खुलें नारबाथाय ज्राहाव गोलैलाङो आया मेंसोबाय ओमफ्राय हनै जोंहाना आलासिफोरा गोजौ थिखांब्रा आलासिफोरा आरो आलासि फैबावदो जोंहा बै थांबाय थानाया मुतुनि बिनानाव आंनि बिबोनां ओमफ्राय बिनि बानाया बिनि फिसाला आरो बै साथा लानायाबो बिनिनो फिसाला फोजोंदुगा ओमफ्राय आरो दा बावैसो मोनफैबावदो आलासिफोर बिसोरो दा फैसिगोन दुब्लियावहाय बिसोरो जाबाय मुतुनि बिब' आंनि बाजै ओमफ्राय फिसालाबो फैदों ओमफ्राय हौवाबो फैदों माने आं आदा जायो बेवाइफोर जायो बेखिनि आरो दिनैनि जांख्रानि मानाव गेदेर आलासिफोरानो मुतु मानाव गेदेर आलासिफोरा ओमफ्राय माबा बिदिनो रायलायलांबाय थानोसै आङो दिनै आङो माइ गायग्राफोरनो
इउटुबनि फिसा पेमेन्टजों एसे जालुग्रा होदों आङो मिस्टि दावदै जानो होन्दों नालाय बिसोरो बै दाखालि बावै गायनायावहाय आं बुंखादोंमोन नोंसोरनो आङो मिस्टि जाहोगोन जोंहानाव जांख्रायाव होननानै ओमफ्राय दावदैबो जागोन होनबाय नालाय बिनिखायनो थिखांब्रा साथाखो साथा हरना होग्राया जोंना ओमफ्रायो मिस्टिजों दावदैजों लाबोदों आरो आं सोरबा ओइ गारि फैदो गारि थ' माइ गायदों नामा? सोरबा आंखौ इउटुबनि पेमेन्टखौ सोंहरबाय थायो बेसे मोनो आब' मान्थलि मोनो ना मोना बेफोरबायदि सोंहरो आरो गिसिब आं मान्थलिथ' मोना आंना चेनेलाबो एसे फिसा नालाय बिनिखायनो मान्थलि मोननाय जाया आरोना मालाबा मास मोननैजों खेबसे मालाबा मास मोनथामजों खेबसे बेफोरबायदि मोननाय जायो ओमफ्रायो मोनबाबो एसेबां मोना 10K नि गाहायाव मोनो आरो मालाबा 10K नि एसे गोजौआव मोनो बिदिनो सोलाय सोल' जायो आरो ओरैनोथ' आंना बेफोर पेमेन्टआ ब्लगाव बारा फाया एलबामबो दंदेरो नालाय एलबामनिफ्राय एसे हाबसिननाय जायो आरो एलबामखौबो आङो मेम'रिनि थाखायसो खालामो अब्लाबो फैसाबो मोनहोलाङो नालाय ओमफ्राय मोजांसिन मोनो आरो गोसोफोरखौ रंजानाय मोनो ओमफ्राय दायो जोङो थांबाय थानोसै जोंहानि जांख्रायावहाय सोर माइ गायदो देखायलांसै होरोलै बे फोजोङा होरा जोङो फाजा लाबोयै जोङो दुब्लियाव सफैबाय ओमफ्राय दायो फाजा जानाय हाबाफारि जासिगोन गरमद्राय दिनै बोथोरा ओइलाय इसानि माबायाव जागोनथ' आरामनो औवा सिङाव बै औवा सिङाव आराम जागोन नैबेसानि औवा सिङाव एसे दखल खालामनानै लानोसै दिनै बोथोरा गरम नालाय मैयासो एसे थान्दामोन माथो वान टाइमा लादेरबाय दा नै वान टाइमखौ साहा लोंनो थाखाय लाबोबाय ओमफ्राय बेयाव मा दङथाय साहा बियो साहा ओमफ्राय बे टिक्लिखौ साहा लुना होनो थाखाय लाबोदों बियो भाजा अनजिया एवनाय मेजेम भाजा ओमफ्रायो बियो दै बेयाव मा दंथाय नैबेबो साहा ओइ गुदुंथार ओमफ्रायो बेयावहाय नै माबा खाममाइब्रा सोलामनाय ना मा होनो सोलामनाय दां न' खाममाइब्रा सोलामनाय बेयावनो आराम जागोनलै बेयावनो जिरायनो आराम जागोन मा दं र' एसे देखायनो आयु बे फिथाइखौलाय सोर सोनाखो निकिता थार बे मानसुदैखौलाय मानो नांगौनो ओमफ्राय बेयाव लाइ सामुस गारबा बेखिनियानो बेयाव मोनसे थाबोबाय बायदि मोनदों आं मोनसे थाबोनाया नै बेयावहाय बियो अनजिया बानायनाय मिस्टि नै गुफुरबो बानायदों गोजाबो बानायदों बे मोनसेखौ रं होनानै बानायनाय बे मोनसेखौ रं होआलासिनो बानायनाय ओमफ्राय दावदैया गावबाय माथो दावदैया मानो बेबायदि ओमफ्राय नै बियो दावदै बोख्लायनो माने जानो फैथारबाय दलद चिरन्जी मा जादों मा जादों पतंग हरा मा जादों पापू मा जादों पापू ए आगै गोरलै खालामफिनदों आरो नोंखौ खुसियालाय मा जादों गैया खनसेयालाय गैया
जों सिखायदों आबै एक्ट्रिसा दासो फैदों रे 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 जा नोंनियाब्रा मा गामिनि ए लिडार मा मोनजाखो बे मिस्टि मोनजादो माबानि बावहारिनि माबा इउटुब चेनेलनिनो जोंनो होदो आरो मिस्टिखौ एसे आरो दाउदै होदो दे आरो लिडार नै बेखौ हौवाया नायथोंसै मोजां थाना हो मा मोनजाखो दे खोन्थादो जानाया माइब्रा आरो इनिफ्राय लाव आरो इनिफ्राय मटरदो आरो दाउदै मिस्टि दे बेबायदि जोंनिया माइ गायनायाव मोनजाखाबाय थायोमोन गोदोनो जोंनिया बोराय बुरैया होखायोमोन आइ आफामोनाबो जोंफोरो नोंसिनि समाव माथो मिस्टियानो गैयामोननो मिस्टिखौथ' मोनजायामोन दा गोदान मुगायालाय बेफोरो दे दे दिनैथ' जांख्रा जाबाय नालाय जांख्रानि दिनावथ' खावख्लाबसेबाबो माइ गायनांगोन नङा लोगोफोर ओमफ्रायो न'आवबो बिराद खामानि दंबावो दंनायालाय मात्र खामल'सो संदो मैगंल'सो संदो बासन बाथि बिराद गेब सुनांगौ दङ ओमफ्राय दा थांनानै सुहैगोन होननानै जोङो सुबोखायाखै ओमफ्राय जांख्रानि नामाव आङो खावख्लाबसे माइ गायलांसै दिन जोंहानि जांख्रायाव हा मोदोमानो गैस्राया बिराद दुखु मोनबाय आङो माइ गायग्राफोरा खस्थ' गायगासिनो दं ओमफ्राय सान्दुंनि सायाव ओमफ्राय नै आङो गाना नायफैदों आरो अयथासार राखाबखाब मालिकानो मोदोम गैया नालाय राखाबखाब बिनिखायनो हाफोरा मोजां गैया बहा थांनो नागिरदों नोंसोरो रुवानिफोरा जाहानिया टाइम जानायखाय खारलांजोब्बाय ओमफ्राय नै माबाखौ गारना गालांजोब्बाय खोथियाखौ आं हारसिं गायना गालांसै बेखिनिखौ जोंना 12ता जाबा थाङोना रुवानिफोरा 12ता जाबायना गारना गालांबायखौ जांख्रामोन दिनै ओमफ्राय बोथोरनिबो खोथा थायो नालाय बिराद गरम दिनै मैयानि बायदि नङा बोथोरा ओमफ्राय
गायजोबनाय हायासै आरो ना माहाय थांबाय होनबाबो आङो दिनैनि भिडिअखौनो जांख्रा होननानै लाबाय हारायनो आङो मालायफोरा जांख्रायाव हाब्रु लासोयो ओमफ्राय आंबो लानो लुबैयो गोमाङो लानोसै बाजै नोंनि आखायाव गैला फैदो आखायाव खोथिया गैला फैदो नोंनिया आखायाव थानाय थानाया गायनांगौ नालाय आखायाव गैया फैदो नोंना फैदो आखायाव गैला नै जांख्रानि लाबाय आरोना आइथिङाबो लायनोसै आइथिङाथ' दा थाबायबानो थांगोन ओमफ्राय आंहा आंनि बाहागोयाव बाख्रि गायना गालांसै आरो मालाय नांगौ जांख्रायावथ' बाख्रि गायो नालाय बयहाबो ओमफ्राय आया हायानो गैया पाक्कानि बाख्रि लुखाबाय आंहा हामाहाय बिदि आखायावल' जांख्रायाव बिदिसो लायनो आंलाय आथिंनो फुनना लाखादो दा दासो साइज नुदों आइ र' सेक्टाय जांख्रायानोबा जायाखै मानिफ्राय दिनै जाखाबाय खाय खुनलाना आरो बे गाबोन माहायाव होनबाबो ना गायजोबनो हायाखै बेसेबां दुखु नांदों आंथ' फाजा एवना लाबोबावनो नोंना नोंसोरसो फैलालाय थादो बाय बाय हाब्रु एसे फोनना हर नङा नङालाय नोंसोरखौसो माबा आङो मोदोमखौनो ओरैनो इदि होनानै दोनसैलै खोथिया हामा जागोन ना न' नांगौना नांलाबा खोथियाखौ ओमफ्राय लोगोफोर जोंहाथ' माइ गायनाय रुवानिफोरा थांजोब्बाय भिडिअआ जादोंना जायाखै आंबो थांसै ओमफ्राय मासे आनलाखिथाय आङो भिडिअ एसे लाबावगोन सानदोंमोन माबायानो आंना मबाइलानो चार्ज जोबनानै होबाय 10% ना माल'सै ओमफ्राय जेन तेन आङो बेखिनिखौ बानायनोसै होननानै बानायबाय आरो दा बुंनायखिनिखौ ओमफ्रायो जायफोरा दिनैनि जोंहानि माइ गायनायनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ लानानै फैगोन जुदि जोंहानि माइ गायनायनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै हो आरो कमेन्टफोर खालामबानो जाबाय आरो फैगोन बोसोराव सोरबाफोर आंनि खाथि खालानि साबस्क्राइबारफोर दङबा जोंहानाव माइ गायनो फैयोब्ला फैनो हागोन आरो ना नङा मिथु दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय जानायनि जोबनायनि दाना जनगण खनसिगोन नै जोंना फोजों बसुमतारिया दे नोंनि नाम ओमफ्राय गामि खिथाना ला नोंनि नामा मा मुङा फोजों बसुमतारि ओमफ्राय नोंनि गामिया गांगमाखा नों खनगोन ना खना नों आखाइ खनना होग्रा जा दे ओइलाय नुदोथ' सानैखौबो दे नोंनि नामखौ खिथाना लालाय ओमफ्राय गामिया ओमफ्राय आं 1 2 3 होनबाथाय खन दै 1 2 3 दे जनगणखौ Dabas
खुलुमदो सानैबो hello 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 नायनो